खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ थारैनो बिटिसिआव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सोरखारा फैनाय लोगो लोगो बिटिसिआव गुबुन हारि थामहिनबा मोन 6 हारिफोरा एसटि मर्यादाखौ मोनमारगोन नामा? थारैनो बिटिसिआव माइनरिटि हारिफोरनि अनगायै बर'जों लोगोसे ट्राइबेल सुबुंफोरनि सायाव एबेक्शनखौ खालाममारगोन नामा? मख'नो गोनां बाथ्रा दि बिटिसि खुंथायनि बेरेखा दोलोफोरा थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया मोन 6 हारिनो एसटि खथाखौ होसिगोन, गोबां गोहोखौ खोमानानै लासिगोन होनना बायदि बाथ्राफोरखौ समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायनाय एबा गोसारहोनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांबावदि गोबां समफोरावनो आसामाव ट्राइबेल नङै सुबुंफोर थामहिनबा मोन 6 हारिनि सुबुंफोरा एसटि मर्यादा होनांगौ होनना सोरखारनि हेंथा सोमावसारबोबाय थादों। बेबायदिनो आरोबाव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो लाख लाख आदिबासि हारिनि सुबुंफोरा गावसोरनो एसटि खथाखौ होनांगौनि थाखाय गोख्रोङै सोमावसारदों। थारैनो मोन 6 हारिनि एसटि मर्यादाखौ सोरखारा होनो थाखाय आखायाव लामारबाय नामा? जेराव गिबि मन्थ्रिया थांनाय सानखालि एबा मैया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों दि एसटि दाबिनायाव बिजेपि दोलोआ हेंथा गैया, बिजेपि दोलोआ लोब्बा दं आरो मदद खालामगोन। बेराफारसेथिं बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो हेफाजाब खालामगोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं तिनिसुकिया जिल्लायाव थांनाय साननैसो सिगाङाव आदिबासि सुबुंफोरा मोननांगौ दाबिखौ लानानै खुद्रिसारनाय आरो मोनसे गेदेरथार सुबुं हानजा सुरनायखौ लादोंमोन। फारियै साहा ट्राइबेल फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन हानजाफोरजों सामलायजानाय मोनसे गेदेर हेंथा हानजा सुरनाया तिनिसुकिया जिल्लायाव जालाङो। जाय रेलि खालामनाया आदिबासि हारिनि थाखाय शेड्युल ट्राइब थामहिनबा एसटिनि थामोनथा होनाय, हा गैयै नखरफोरनो हा पाट्टा राननानै होनाय, लोगोसे साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि हाजिरानि दामखौ 351 रांसिम बांहोनो दाबि खालामदों। खुंथाय सोरखारनि हेंथा आरो बिजेपिनि हेंथा। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि आदिबासि हारिनि गुबै दाबिफोरखौ बुंनो थाङोब्ला एसटि मर्यादा, साहा आरो आदिबासि हारिनो मावख'आरि गनायथि आरो सोलोंथाइ होनाय, साख्रि आरो हारि समाजनि थाखाय एसटिनि थामोनथा होनाय, हा पाट्टा राननानै होनाय, हा गैजायै नखरफोरनो हा बिगोमाखौ रैखाथि होनो थाखाय हा पाट्टा होनाय, हाजिरानि दाम बांहोनाय, साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि सानफ्रोमबोनि हाजिराखौ 351 रांसिम बांहोनाय। दा गुबै बाथ्राया बेसो मोन 6 हारिनो जुदि एसटिखौ सोरखारा होमारोब्ला बेयाव गुबुन हारिफ्रा एबा ट्राइबेल सुबुंफ्रा बेसेबां खहा जागोन बेखौ उननि समासो मिथिसिगोन। बेराफारसेथिं आसामाव आरोबाव एबेक्शन खालामनायनि बाथ्राखौ थांनाय साननैसो सिगाङाव गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला थाबैनो हा दखल खालामग्रा एबा सोरखारनि हायाव आयेन बेरेखा हा दखल खालामग्राफोरखौ एबेक्शनखौ खालामगोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन साननो गोनां जानानै फैदों बे बारनि एबेक्शनाव बिटिसिआवबो खालामगोन नामा? बर'फोरनि सायावबो ट्राइबेलफोरनि सुबुंनि सायावबो होस्रांनाय हाबाफारि लामारगोन नामा सोरखारा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। नैथि खौराङाव दङ बिपिएफ पार्टीनि गोदानै सोरखार जानायनि गिबि खेब बिटिसि आयेन आफादनि जथुमाव थांनाय सानखालि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि आरो डेपुटि चिफ रिहन दैमारिजों लोगोसे गोदानै सायख'जानाय बिटिसिएलएनि गासै सोद्रोमाफोरा समायखिराखौ लाबाय। मैयानि बे जथुमावनो बेरेखा दोलो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म बिथांमोनखौ बाहागो लानाय नुनो मोनाखै। बेराफारसेथिं एमसिएलएफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बेरेखा दोलोनिफ्राय काम्फा बरगयारिया बाहागो लादों। 36 नं हरिसिंगा बियाबनिफ्राय देरहानाय बिपिएफनि एमसिएलए त्रिदिप दैमारिखौ बिटिसिएलएनि बुंथिगिरि थामहिनबा स्पिकार महरै बिटिसिएल आयेन आफादा सायख'बाय। थामथि खौराङाव दङ थांनाय सानसे सिगां एबसुनि मोनसे गोनांथार जथुमा खुंनाय जालाङो। आनसलिक जिल्ला फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि कमिटिफोरनि बाहागो लानायाव रङिया हरदत्त बीर दत्त हलाव एबसुनि मोनसे गोनांथार मावफुं जथुमा खुंनाय जादोंमोन। बे जथुमायाव माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। बे सावरायनायाव गोनांथार आयदाफोरखौ सिगांलांनो थांखि लादों। बेफोर आयदाफोरा फारियै थाखो 9 आरो थाखो 10 फरायसाफोरनि थाखाय 14 दिसेम्बर 2025आव 10थि मिरुआरि रोंगौथि नागिरग्रा आनजाद 2025खौ खुंफुंनाय, मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टनि सिङाव फरायसालि आरो फरायसालिमाफोराव केरियार काउन्सेलिं आरो थुलुंगा होनाय हाबाफारि खुंफुंनाय, एबसुनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायजानाय बायदियै गुदि आरो गेजेर थाखोआव बर' बिजोंनि थाखाय 6थि फारिलाइनि बायजोआव जर'खा टेट खुंफुंनाय,
2025 मायथाइनि अक्ट'बर आरो नभेम्बर दानाव 13 बोसोर सिंनि हौवासा आरो 15 बोसोर सिंनि हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ चिरां आरो उदालगुरियाव खुंनाय जागोन। एबसुजों थियारि जानाय बड'फा एफसिआ गिबि खेबनि थाखाय हादोरारि थाखोआव गेलेनो गोनां AIFF लीग 2025 नि थाखाय जाफुंसारै क्वालिफाइ जाबाय। भारत सोरखारखौ एबसुजों बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ गोख्रोङै मावफुंनो थाखाय मोनथाम हानजायारि सावरायनो खावलायो। बे गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय 2025 मायथाइनि अक्ट'बर दानाव जिल्ला गाहाय मावख'आव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानो थांखि लायो। भारत संबिजिरनि 6थि फारिलाइनि 125थि एमेन्डमेन्ट बिल थामहिनबा सोदांनाय पास खालामनायनि दाबिजों हादोरारि राजथावनियाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि खुंफुंनो थांखि लादों। थाखो 9 आरो थाखो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय 14 दिसेम्बर 2025 आव 10थि मिरुआरि रोंग'थि नागिरग्रा आनजाद 2025 खौ खुंफुंनाय। ब्रैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिनि आइजो थुलुंगागिरि बिथांखिनि सिङाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमनसाफुरियाव गासै 37,000सो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि आइजोफोरनो केपिटेल चेक राननायनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। साफ्रोमबो गोसो गुदुं आइजोफोरनो सासेयाव 10 रांसोनि राङारि मदद होनो थांखि लानाय बादियै बे हाबाफारियाव सा 40,000सो आइजो हानजाफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बेनि उनाव आइजोफोरनि गेजेराव 10,000 रांनि चेक राननानै होयो। बे सुबुं समाजनि हाबाफारियाव MP प्रदन बरुवा, सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर अनुज पेगु, मन्थ्रि प्रशान्त फुकन, MLA भुबन पेगुजों लोगोसे गुबुन गुबुन गावखुंथाइ गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। सा बेंगलनि कचबिहारनि मैखोम हारिमुआरि फोरबो कचबिहार राज फोरबोनि बेखेवनाय हाबाफारिखौ देंखोगिरि जुबिन गार्गनि गोसोखांथियाव खुंफुंनाय जागोन। बे थांखिनि थाखाय 9 अक्ट'बर खालि कचबिहाराव म्युनिसिपालिटिनि मेयर रबिन्द्रनाथ घोषजों लोगोसे मधुपुर सात्रा, सा बेंगल छत्रस आरो नामगरफोरनि क'अर्डिनेशन कमिटिजों मोनसे गोनां सावरायमेल खुंनाय जादोंमोन। आफादनि गाहाय नेहाथारि कुमार दीपक दासनि नाजानायाव मधुपुर सत्र आरो सा बेंगल छत्रस आरो नामगरफोरनि क'अर्डिनेशन कमिटिनि फोसावथाय नेहाथारि जुगन्त बायेन बिथाङा फोसावनाय बिबुंथिनि बायदिब्ला बे मेलनि गेजेरजों आफादनि लेङाइ आफादगिरि बनमाली पाठक आरो जगन्नाथ दास मेयरजों लोगोसे मोनसे थिरांथा लानाय जादोंमोन। मेलाव जानाय थिरांथा बायदियै बे बोसोरनि राजमेलानि जौसाङाव दिन्थिफुंनायखौ जुबिन गार्गनो बावनाय जागोन आरो राजमेलाखौ बेखेवनाय सानखालि बिथांनि गोसोखांथियाव मोनसे जर'खा हाबाफारिबो खुंनाय जागोन। बे हाबाफारियाव बरपेटा, सुन्दुरिदिया छत्रस, साल रायरायकुटी सत्रनि सत्राधिकारफोरजों लोगोसे सा बंग'नि गुबुन गुबुन सत्रफोरनि सत्रधिकारफोरा बाहागो लागोन। आसामनि एडियारि आनजाद लिरग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट एग्जामिनेशन थामहिनबा एडिआरि ग्रेड 3 नि फिथाइखौ दिनै फोसावनाय जासिगोन। दिनै फुंनि 10:30 रिंगायाव फोसावगोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया समाजारि बिजों थामहिनबा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे ग्रेड 4 नि आनजादनि फिथाइखौबो फैगौ 15 अक्ट'बराव फोसावनायनि इसारा मोन्नाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। सोनाब बेंगलनि दार्जिलिं जिल्लायाव बोथोरनि गिख्रंथाव महर लानायाव सा 30 सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरनि जोखोम जानायजों लोगोसे गोबां सुबुंनि न'-बां, लामा, दालां बायनानै सिलिंखार जालांदों। गिख्रंथाव हा गिसिखानाय आरो दैबाना जाथायजों मख'नो गोनांदि सोनाब बेंगलनि दार्जिलिं आरो जलपाईगुड़ी ओनसोलफोरा गिख्रंथाव थासारिजों मोगा-मोगि जानायजों हान्था-मेला खालामनो जेंनायाव गोग्लैदों। रायजोफोरा जेराव 12 घन्टा थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनावनो हा गिसिखानाय जाथाय जादोंमोन, जायनि जाहोनाव दार्जिलिंनि हाजो आरो हाजोनि गाहाय ओनसोलाव थानाय गुवार ओनसोलफोरा गोबां खहा जादोंमोन। रिपर्टआव फोरमायनाय जादों दि हा गिसिखानायजों दासिम सा 30 सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरां मोन्दों। दार्जिलिंनि माखासे जिल्लानि ओनसोलफोराव गाज्रि गोहोम खोख्लैदों। दासिमबो लामाजों थांलाय फैलाय जेंना, रेल सिबिथायफोरखौ बन्द लाखिनो गोनां जादों। गोबां समफोरावनो पाकिस्तानाव पाकिस्तानी बिग्रायारिफोरा गाग्लोबनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बे खेबाव फिन पाकिस्तानी बिग्रायारि हानजाया पाकिस्तानी बलुचिस्तानसिम थांनाय गंसे ट्रेनखौ गाग्लोबदों। रिपर्टआव बुंनाय जादों दि पाकिस्ताननि खोला-सोनाब सिन्धु प्रभिन्सआव थांनाय साननैसो सिगाङाव रेलवे ट्रेकआव गिख्रंथाव बमा बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन। बे गिख्रंथाव जाथायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन
आरो गंबा दाबाया रेल लामानिफ्राय गोग्लैदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला पासबरसिम थांनाय जाफर एक्सप्रेस ट्रेनखौ बमाजों गाग्लोबदों। बे जाथायाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ जायगानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिहोदों। मिथिनो मोनबावनाय जादों दि जाफर एक्सप्रेस ट्रेनखौ बलुचिस उदखारिफोरा गाग्लोबदोंमोन। बलुचिस लिबारेशनआ बे गाग्लोबनायनि दायखौ सिमान लादों। बे बाथ्राखौ रिपर्टआव फोरमायथिदों। मख'नो गोनांबावदि पाकिस्तान, पक, बलुचिस्तान आरो सिन्धु बायदि ओनसोलफोराव सुबुंफोरा सोरखारनि खान्थि आरो रौनियाफोरनि गाज्रि खामानिफोरनि हेंथायै बिग्रायनायबो खालामगासिनो थानायखौ नुनो मोनदों। जों मिथिगौ पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारत आरो पाकिस्तानजों गिख्रंथाव दावहा जाबाय थानाय समनि गेजेरावबो पाकिस्तानाव गावजों गाव थामहिनबा बिग्रायारि हान्जा आरो रौनिया हान्जानि गेजेराव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायफोरा जादोंमोन। बेबादिनो गोबां खेब गावजों गाव गिख्रंथाव जाथाय जानायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जाबोदों। धुबुरी जिल्लानि तामरकाटा पुलिस थानानि अ.सि. कपिल बराखौ जोबथेसालियाव दैथायहरदों। अ.सि. कपिल बराखौ हरनि समाव मोनसे बुथारनाय केसाव खानाय जादों। सोमोनांथावै मोनायाव कपिल बराखौ जेलाव दैथायहरनाय जादों। साननैसो सिगां सासे लाइमोना कपिल बरानि सायाव गाग्लोबनायनि अजद होदोंमोन। मन'हारी राय मुंनि लाइमोना कपिल बरानि गाग्लोबनायनि जाहोनाव जिउ गोमादोंमोन। मन'हारी थैनायनि उनावनो नखरनि सोद्रोमाफ्रा बरानि हेंथायै केस होदोंमोन। दोलो आफादनि सोद्रोमाफ्रा पुलिस अफिसारनि बेरेखायैबो केस होदोंमोन। नखरनि अजद होनायनि उनाव पुलिस अफिसारा कपिल बराखौ लकआपआव रिजार्भ खालामनो थिनहरो। बेराफारसेथिं कपिल बरानि सायाव दासिम गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो, जेराव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।